गिबियावनो बे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आं हामबाय होनग्रोयो। नंगौ दिनै जोंना नभेम्बरनि 13 थारिखआव उफ्रा बिसायख'थि दं। बे बिसायख'थियाव जोंहा केन्डिडेटआनो जाबाय सुद्ध बसुमतारी सार। दिनै गोबां रायजो राजाफ्रा गोबां हेफाजाब आरो मदद होनायखौ जों नुदों आरो जाय बिथांमोना माखासे दलाव थानायमोन बा जोंनि BPF दलनि बिरोधि दलाव थानायमोन बे बिथांमोना दिनै जयनिं जागासिनो दं आरो जाय बिथांमोना सोरबा बिदिनो साब्रै साबा 10 जन 12 जन बेफोरबायदि जयनिंखौ जोङो सोदों आरो न'आव फैदों जों बिदि खामानि मावदों। गतिके गोबां मानसिफ्रा जोंनि थाखाय प्लास जाबाय आरो गोबां पाब्लिकफ्रा जोंनो स्रोदै भट होगोन बा सुद्ध बसुमतारी सारखौ देरहाहोगोन होननानै जोंनो बिदि इनफरमेसन होनानै दोननाय दं। दा गतिके जोङो बेखौनो रंजानाय मोनदों। जोंनि सायाव जोंनि हाग्रामा सार दैदेननाय BPF दोलोनि सुद्ध बसुमतारी सारा देरहानाया खाथां आरो जोङो बेखौनो बुंनो सानो जे रायजो राजाफ्रा जोंखौ गोबां हेफाजाब होदों आरो मदद होदों। दिनै जोङो थाखा फैसा बा रां रुफा गारनो हायाब्लाबो दिनै दोलो नोगोरै दिनै जोंनि रायजो राजाफ्रा दिनै ओंखारनानै जोंखौ हेफाजाब होनायखौ जों नुनो मोनदों। दा गतिके बेनि थाखायनो जोंहा जे देरहानाया सियर आरो जोंनि BTC 2025आव BPF सरखार दानायाबो खाथां आरो जोङो मोनसे हिसाबखौ जोङो सानबा मोननो हायो जे जेब्लानाखि BTC इलेक्सन जादोंमोन बे BTC इलेक्सन जानाय समाव जोंनि मोनबा समस्तिजों जोंहा मोनसे MLA समस्ति बे समस्तियाव जोंनि BPFआ अलरेडि मोनब्रै देरहाखानाय। दा जोंनि समस्तिया मोनसेल' जेननायमोन सुद्ध समस्ति। बे सुद्ध समस्तियाबो BTC इलेक्सनाव बेबो देरहानाया खाथां। खिन्थु दानि जोंनि परिस्थितियाव जों नुनो मोनदों जोंनि BTC इलेक्सनाव जोंहा 3 केन्डिडेट दंखायोमोन। बे 3 केन्डिडेटआव जोंनि पपुलेसना दा बांसिन जानानै दङ। गतिके जोङो बेयावनो हिसाब मोनदों जे जोंनि उफ्रा बिसायख'थिनि जि जानो थांनाय MLA इलेक्सन बाइ इलेक्सन बे बाइ इलेक्सनावहाय 3 केन्डिडेट देरहाखानाय आरो मोनसेल' जों जेननाय नैबेखौ जोङो हिसाब खालामनानै जों दा नुनो मोनबाय जोंनि BPFआ देरहानाया रोखा। आरो 2021 मायथाइयाव जेब्लानाखि चन्दन ब्रह्म आरो जयन्त बसुमतारी सारनि गेजेराव इलेक्सन जादोंमोन बे इलेक्सन जानाय समाव जोंनि BPFआ चन्दन ब्रह्म बिथाङा 35,000 सामथिं भटआव जेनदोंमोन। नाथाय दाख्लैनि जेब्लानाखि MP इलेक्सनाव जोङो हिसाब मोननो हाबाय जोङो 7,529 भटआवल' जों जेननानै दंमोन। नाथाय दिनै रायजो राजाफ्रा जोंनि सासे फ्रेश केन्डिडेट बा बयजोंबो सनमान होजानाय बयजोंबो अनसायजानाय आरो ससियेल वार्कार मावखानाय गोबाव समाव माने रायजो राजानि मावबोखानाय बे केन्डिडेट सुद्ध बसुमतारी सारखौ देरहाहोनो थाखाय जोंनि बे बामोनगाव ओनसोलाव आरो जोंनि बे बामोनगाव ओनसोलल' नङा जोंनि 31 नं सिडली समस्तियाव होनो थाखाय बयबो रायजो राजाफ्रा बिग्रायखांदों आरो देरहानाया रोखा। आरो जोङो बेखौल' नेनानै थागोन 13 थारिखआव इलेक्सन फुगोन आरो रिजाल्टनि समाव जोङो रंजानो थाखाय जोङो रेडि थागोन। चन्दन ब्रह्मआ जुदि मोजां सासे दैदेनगिरिमोनब्ला बा जाथिखौ हारिखौ BTCखौ जुदि बियो अनग्रामोनब्ला सासे गावनो BTC सोरजिग्रा बे मानसिया दिनै बे BTCखौ बा जाथिखौ हारिखौ बा जोंनि BPF दोलोनि माखासे लिडारफोरखौ जुदि मेगन खाथेनानै जुदि बियो खारनो हादोंब्ला अब्ला बियो रायजो राजानि आन्दोआव थानो मा बिसिबां टाइम नांगौ। दा चन्दन ब्रह्मआ जाय बिथाङा दिनै BPF दोलोनिफ्राय नागारनानै थांनो जोंहा जेबो खहा गैया आरो चन्दन ब्रह्मआ सासे रुलिं गभर्नमेन्टनि सासे मिनिस्टारमोन बियो। बे चन्दन ब्रह्म बिथाङा साबैसे मानसि लानानै थांनो हादों बयबो मिथियो। आंनि खोनानायाव 45 जन ना 42 जन मानसि बियो लानानै थांदों। दिनै
चन्दन ब्रह्मआ सासे BPFनि नेतामोनब्ला बेखौ बयबो जुदि मोजां मोनोमोनब्ला खमसे खम चन्दन ब्रह्मआ 7,000 15,000सो मानसि बे लानानै थांनो हागौमोन। दिनै मानो 35 जनल' मानसि लानानै थांखो। गाबोननि गेजेराव जिसुआ सुमफ्रामारिया जुदि माबा मोनसे जानानै जुदि माबा मोनसे सानबाय जेनेबा खोथा होनबाय आङो जुदि आङो हैद आंबो थालेले आं न'आव जिरायनानै थानायसै होननानै जुदि बुङोब्ला गाबोननि गेजेराव जिसुआ सुमफ्रामारिजों 15,000 10,000 मानसियाखौ आङो दलद दोनथ'नो हायो। दिनै चन्दना मा दिन्थिनो हादों बेनोलायनो आं सासे माबानि BPFनि नेतामोन आं UPPLनि बिदि मावगोन। आरो नों बायदि बोराय मानसिखौ जोंनो नांले जोंनो नांगौ दा यां जेनेरेसन नंगौना नङा जोङो हब' मिनिस्टार जिखि जाया मानसियानो थाङानो हब' गोबां रायजो राजाफ्रा बुंदों आं बुंनाय बाथ्रा नङा बियो गोबां रायजो राजाफोरनाव सों आरो बयबो मिथियो हब' माने हब'यैनो दिन सेस 17 बोसोरा हब'यैनो जोबखादों। आरो बिथाङा जोंनि माखासे ओनसोलनि माखासे थिखादारफोरखौ बा गोबां इउथ्सनि मानसिफोरखौ बियो दिखोनायनि बिहा मोनसे सिमां गैया। दिनै UPPLनि माखासे दैदेनगिरिफोर आङो बिथांमोनखौ आङो बेखौनो खावलायनो सानदों बा बुंनो सानदों गोबां जोंनि यां जेनेरेसन लेभेलनि गोबां मानसिफोर दङ गोबां लाइमोनफोर दङ गोबां मानसिफ्रा दिनै फरायनानै बेखार दिनै बिजोंफ्राय बोजों बेंगालरनो केरेलानो बिथांमोना थांनानै दंहैयो। बै समाव मा बुङामोन दिनै मा जाखो बिनि थाखायनो जोंबो हाबगौमोन जुदि UPPLआ मोजां मावनायमोनब्ला जोंबो लानानै थांगौमोन दोलै नोगोरै रायजो राजाखौ। नाथाय दिनै जोङो नुनो मोनदों जेबो बिसिनियाव मोनसेबो रायजो राजानि थाखाय बा जोंनि यां जेनेरेसन लेभेलनि थाखाय बा बोराय बुरैनि थाखाय बा इउथफोरनि थाखाय बिस्रा मावनायनि सिमां गैया। गथिखे बिनि थाखायनो बयबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानाव आं गासैखौबो खावलायदों आंबो सासे इउथ्स लेभेलनि हिसाबै आंथ' गोबां समनिफ्रायनो आं बुंबाय थादों जोंनि इउथ्सफ्रा गथा जानानै जोंनि माखासे मावनो लानाय जे सिमांफोर बे सिमांफोरखौ मावफुंनो थाखाय आं खावलायदों। आरो चन्दन ब्रह्म बिथाङा जोंनि BPF दोलोनिफ्राय थांनाया जोंनि थाखाय जेबो फेक्टर नङा। आरो बे चन्दन ब्रह्मनि खोथाखौ लानानै रावबो बिनि उनाव दिनै खारफाग्रा रायजो राजा गैया। गथिखे जोंनि BPFनि रायजो राजाफ्रा बुंदों जाय मानसियाखौ जों लिडारखौ सैया बे लिडारा जोंनिफ्राय थांदों जोंनि थाखाय मोजांसो। हाग्रामा साराबोथ' बेखौनो बुंगासिनो दङ दा बुंसैलै आंखौ दा सोंसै होननानै। दा गथिखे बिनि थाखायनो चन्दन ब्रह्मआ जोंनि थाखाय जेबो फेक्टर नङा। आरो जोंनि BPMआ थांनानै थागोन 2025आव सरखार फैनाया रोखा नायबायल' था रिजाल्टनि समाव।